हास्थायनायखौ नों मानो मोनथियासै? आंनि जिउनि अनजालि बावगारलांबाय नों आंखौ दिनै। लानानै गेलेनाय बै समखौ नोंनि आखाइजों आखाइ हमनानै थाबायनायखौ नों माबोरै बावगार हाखो? नों माबोरै बावगारजोबखो? हाया सना नोंखौ बावगार हाया अरायबो। सना नोंखौ बावगार हाया अरायबो। आंनि जिउनि अनजालि बावगारलांबाय नों आंखौ दिनै। दुखु होलांबाय गोसोआव आंखौनो खामग्लिलांजोबबाय गोसो गोरबो